Pokoknya mau tunggu nama. Park jari tangar lidu ablay nanga. Oh jari tang. Delabu. Belang fine saya kayak apa nih main road aus bau. Ih kamin bebina nih, kamin bebina nih ini bay. Sakit mata nih, sakit mata. Sakit mata. Ang naruh nih pasak sesak karena gedang. Si. Gedang lebih nak gitu. Hilang nama ibu kak. Hello everyone, welcome back to my YouTube channel. Dini जों agang ketopaya. Logoफोर दिनै जों agang ketopaya सेख्ला सिबदो. मा जायो? Laजिदो नामा? After married my husband, this is Zaru Maring. Zaru Maring जादो. Logoफोर बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो गां ketopaya सेख्ला सिबनायखौ आं नुनो मोनदो. दा बिथा माबोरै मोनदो एसे फोरमायनानै हो लोगोफोर all the best Zaru Maring nung bayinya मोननायखायसो मोननाय ओइ दोनदोसै नों बायदिया नोंखौ मोनियाव आं थैयाखै आरो नोंबो आंखौ मोनिनि थाखाय पागला जादों दे इखिनि सिमनायाव नोंला सबावमाना थाङा दे सोरबाफोर बुंदो नामा आंनि हौवाया सेख्ला सिबदो होननानै सोरबाफोर बुंदो नामा आं दं मिथिबाय नों लाजिना मिथिबाय ना नोंखौ दखना सिङाव सोना दोनदो होनबाबो अबेबा जाबोर सिङाव सोना दोनदो होनबाबो नों लाजिना मिथिबाय आं दं नोंखौ बासायनायाव आं दं नोंनि मान सनमानखौ आं बासायनायाव आं दं नों खालि मोजां सिब आं नोंनो साहाखौ रेडि खालामसै माखारैहु इफोरबायदि लेलौ हाथाय बुंनायजों मोनजाया नोङो माखारैहु सानखौसो दाहरनानै हाथाय हुबावलायनाय नोंनि इमान बायदि मानसि लाजिदो नामा लाजिदो लिलि लाला नांलायलाय लेथ्रा बेथ्रानो माखारै होननानै फैनाबो फै नङाबा साया मोननो गाबायसो saya wah daudai hobi olan din pe lau ber rau engkau main apa itulah pak hobi lung kan sakle hobi au oh akalan lung nai ni mama cia dia lapot pabar seot tule hot tule nih beres daudai लाल चाय apa ya kamu naik nama ile obe sora gedan se sora haudin phải làm lại sản simba ai đi xem mặc xong simba hết cái đó phong thịt cái phong ơi như thế lăng cái terkenal lăng lịch chồng bà pastera nung lại ăn súp xếp chắc mình just big mà bà bây giờ hạt chồng 송크리나 하는 거 해주네요. 이거 레나 비타민 동해요. 뭐요? 비타민 동해. Vale. 안돼. 마, 바코로 무슨 랑크? 근데, 바코로 무슨 소리래? 근데, 로브라 당투나, le,
थांथ'ना हो मा भाब पान्दै पान्दै मैयानि लारु दं सं लारुखौ जागोन जाया पान्दै हो लाबो बेलाय मानो थाहैदो बोथोरावलाय फैबासो मोनजागोन हो मोखां सुना सुवाखै नोंसोरलाय हो मोखां सुना सुवाखै मानो लाजिदो पान्दै मा उन दंबो दं पान्दै पान्दै मोखां सुदो ब्रास बुंना होआखै ब्रासखौ बुंना होआखै होआखै ए नायनि हाथायखौ ओरै खोन्थाना खानैबो ओरैसो खोन्थाय बिदि जायो बिजाथ' ओंखाम मोनजागोन ना मोनजायाखै हो मा ओंख्रि ओमफ्राय दुमब्रालाय नाजोलाय ओमफ्राय पान्दैना नाजो खुमब्रा खाथ्रा नोंसोरना ओमफ्राय नाना लंपेन गैया नामा नाना लंपेन गैया मायो गाबनो होनायनि ओमफ्राय गाबबाथाय आंनो बारा होनांगोनलै मिथाइखौ ओरैसै ओमफ्राय अ गाबनायनि मिथाइ नागिरदो हो गाबनायनि मिथाइ नागिरदो पान्दै हो ओइ गाबनायनि मिथाइ नागिरदो नामा हो मोनजाबायानो संइलाय नै आखाइ लारु बा खाथ्रा मोनजाबायानो सं खाथ्रा खाथसं पान्दै खायथा सरा खाथसं खाथ्रा खाथसं बा दे नामानो मोनजामारबायलै होननाय दिनै थुफायाथ' ओरैबादि आंहानि फुंनि खामानिफोरखौ मावनानै होदो दिनै सेख्लाखौ सिबना होदो ओमफ्राय ना मा जि फोराननो गोनांखौबो फोरानना होदो ओंखायनो आङो इखौ दिनै स्पेसियेल भाजा एवनानै जाहोनो नागिरदो बे भाजाखौ आं ओरैबादि जानो लुगैदोंमोन आरो ओमफ्रायनो आं गावखौनो लायनो हरबाय बे बुस्थुआनो जादों अमा बिबु लोगोफोर अमा बिबुखौ ओरैबादि आङो माबा होनानै जानो लुगैदों बोरमादारि मोदोमफ्रु होलायनानै जानो लुगैदों ओंखायनो आं गांगा थफाखौ दाबसे जायगायाव लांहांदो माने आं ना गुरनो थांनाय बाजिनो बोरमा दारिखौ नुदोंमोन न'आवथ' गैया नालाय दा इयावनो थांनो नागिरदों आरो लायनो दे सलाय दा लाना फैनोसै आरो मोजाङै लायलै बुआ हबे ओमफ्राय माबाया ओइ एसे गोजानाव ओइ नै बोरमादारि होनो जोंनियाव बोरमादारि सोर मा होनो मिथिया मायो अन्थाइ बाजाब ना मा होनदो बया मोदोमखादो नामा पार्कखैजा ओरै थां आरोलै दैयाव हाबलायनाङा बयसो ओरै थां दे लाबो बया साफा दंखायो नै बेफोर माखा अमा बेबुदो फ्राय मोदोमलायनाय बे लांफैनाय जायगायाबो नै मेन र'डआवसो बाव गामिनिफ्राय फैनानै नै इनिफ्राय फैनानै नै मेन र'डआवसो लांफैबावनांगो दे जाबाय दे भाइ हा हो जाबाय अबे अन्थाइ बाजाब होनो नै मोनगोन ना मोनाखै ए मा दासो आलौहांदोलै बेथो नै बरिया दासो एवफ्रामदो हो मोदोमबायानो सं बेबुजो बे बरिया मोदोमखायो नै बोरमादारि जोंनिथिं बोरमादारि होनो बेलेगनिथिं मा होनो होननाङा जोंनिथिं जि बुस्थुखौ होनो इखौनो होनदो जोङो आरो कमेन्टआव होनहरलायनो हाया लोगोफोर नामा फोरना जायगा लाना जायगा रावा सोलाय सोल' जायो अ जोंनिथिं बिलाइखौ बोरमादारि होनो सोरनिथिंबा अन्थाइ बाजाब होनो ओमफ्राय मा होनोमोन मायबा होनबावोमोनलै अन्थाइ बाजाब ओमफ्राय मा होनबावोमोनबा मिथिला ओमफ्राय दे आलौ होदो मोजाङै ए बेथो
आलु कसो जानांगोन दे नङा दे आलु ओरै नोंनि आलु बाथाय जानाय नङा आलुआ जानानै गन्थं गोजा ओरै गबोलायनांगोन मिथिगौ हो ओइ आद्रा जाखाबाय फोरना थुङा जाजोबलायबाय बेथ'लै आद्रा रोंमारगौथ' मानसिया हो जाथ'वाखै न' हो जागोन ना जायाखै फिल्टारखौबो नै दसेनो मालाबा आं गैयियाव उल्थायना दोनलायबायमोन नैखिजासो मोखाङा ओरैखिजा मालाबा बोथ्रोना दोनबायानो गोलैसिन जायासै दि इनो मोजां खें मोननैनोल' गोलैसिन जायासै दि फायग'आ मोजां खननियानो नोङो Hey! Nubai. Iman baik di mansi. Masa aku mana sakit aku mana lundeng nalai. Sakit itu sama, berbang terdiri ya. Boleh sakit nih. Ini yang sakit nih bab. Darmat tunjuk kena ke? Sakit itu yang kena. Dikdung. Aluat tuh fansa hari gitu. Dasar rendem. Bawa. Nomor dom. Seri beskan ya? Hah? Oh, reza hari gitu. Misal kena ke nomor kota. Ada. Coba. Digudung. Digudung nangga. Turunnya malah nih ngam zakrbai. Karena salah ini nama. Hah? Karena salah ya. Hah? Man baik deh. Ang naruh nih pasak zakrna gidang. Si. Gentang lumina gitu. Hela nang nama ibu ka. Dia kok bisa dulu naruh. Mana? Kok bisa? Lebih butuh kok bisa naruh. Ya. Muda pina lah yang kacau tu pina usang. Oh di, gue sama saya nang nama apa? Dia kok bisa deh. On terlalu beti sih bini. On marah. Dia bukan jilang deh. Jilang. Kok bisa? Nada ini mansum apa? Oh di. Bitro malah wah. Nama lagi berbitro. Macam mancing sih doang. Mbe. Malam ni biasa kemana mancak, naboya mancak nih kemana mancak kemana nih?